बेवाइफोरजों बेवाइफोरना सायदों आरो ना गानलेर जागोन दै एसे गोजान गोजान थानानै सायलायलायबानो जाबाय खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनै जाहा माबा आलासि फैनो नागिरदों बुरजाहैनो आलासिफोरा अदालगुरिनि खावसे ओमफ्राय बै जोंनि बर' बाजारनिनो खावसे जोंहा माबानि आरोना जोंहा बिजावजालिनि न'खरनि ओमफ्राय आरो खायसेया आइनि गामिनि आरो आइनि माबा बिदा बिबाजै ओमफ्राय आरो है सोर जेखि जाया फैगोन आरो आलासिफोरा बुरजाहैनो ओरैनोथ' 12 जनसो जागोन नामाथाय ओमफ्राय आलासिफोरखौ एसे भिडिअ बानायनानै लाखिनोसै आङो मेम'रिनि थाखाय ओमफ्राय आरो आलासिफोरनो जोंहा दिनै मा जाहोगोन बाराथ' आइटेम गैया जेखि जाया आरोना मोननैसो आइटेम बेफोरखौनो एसे देखायनोसै मेम'रियालाय आरो न' लोगोफोर ओमफ्राय जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय एसे देलायखाबाय नै आङो आलासि फैगोनखायनो फैदो ना गिदिर फैदो बोरो लोगो बोरो बेसे मोनखो नाया बेसे मोनखो ताकुम ताकुम द्रुम नो सबायजों नाजों संना जागोन जोंहा दिनै गोथाव ना खुदुम हिमानसि नै आसो नील पुलिस पिंक कालार ऑरेंज येलो गोथाव मोदोमदो रानाखैमोन मोनामसलाय गोथाव नामा गोथाव दे जा होमबा जा गोथाव जाजोब आसिखौनो जाजोब दै रानखाबाय नैबे ना गिदिरखौ देखाय र' इखसो नों नाखौ नुवाखै नै नाया दाखालि जोङो भिडिअ लानाया एसे दुखु मोनबाय खोमा ओमफ्राय थैनानै थाबाय आरोना 1 घन्टासो सिगाङाव थैनानै थाबाय मा खालामनो दुखुनांथाव बाथ्रा न' हिमानसि न' दुखु मोनदों ना मोनाखै नोङो हद आं नोंखौ सोंनियाव सों होरो खाथियाव था नों दुखु मोनदों ना मोनाखै हिमानसि बेसे दुखु ना थैनायनि दुखु ना इथिना हद ना थैनायनि दुखु दे गाबदो होमबालाय एसे नै बेखौ नाजों संगोन जोंहा सुखा मोखै सोरबा सिनायोना सिनायाथाय खैसिब आराम जायो आरोना मैथा बायदि सायनानै दोनखाबाय वाव मुथुआ बै सान्दाखौ सुनो होननाया थांफारला लायदो र' होमबा आं लायनि थां इयावनो था फारलासि नामा माबाखौ लायखां गिदिरदो आधा केजि बोखारनांगोन ना अन्थाया आधा केजि जाबावगोन बेयाव आधा केजि बेयाव सारि दङ ओमफ्राय होबाला बेयो आधा केजि बिदिनो हिसाब खालामलाय आधा केजि हिसाब खालामलायबाय थानो दे सोरनिया जायोसै नै बिथिंजाय ना सायनाय हाबाफारि सोलिगासिनो बेवाइफोरजों बेवाइफोर ना सायदों आरो ना गानलेर जागोन दै एसे गोजान थानानै सायलायलायबानो जाबाय मानो फुदो मानसि होरो नायनो मेंख्रां होरो मावजि मेंख्रां माव होनलाय देलाय माव होन ना मोसा होनलाय मोसा फै बोराबनाया होनदो
फायाव इयाव फायबासो गोनां नो दे आंखौ ला नुदा मेथाइ खन मेथाइ खन नोंसो खनथिनदों आं अरानो ओरैबायदि मोजां जोंदों ओरैबायदि साइज नुदों अरखौ मा दसेनो बेलेग बेलेग जायो नालाय अरनि कालारा थाबाय माथो न नाखो माबे Chinese-ni oंख्रि संदों नै Chinese-ni पें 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 Chinese-ni dah kulum नै पार्सेल सफैलायबाय जोंना मुटु एसे गाहाय जालाय नोङो मुटु पार्सेल हाय मोजां फारबरा माय मोजां देखाय इगानो माय मोजां देखाय नै कटननि मिटार जि ब्लाउज खालामनो अर्डार खालामदोंमोन मोनफैबाय सोरबाफोर सुहोनो गोसोबा सुनो हासिगौ नै गुफुर कालारनि मोजाङानो आरोना बरिया गरम बोथोरनि थाखाय आरामसे गानजागोन नै बेखौ जिङावहाय होजागोन आरो ओमफ्राय नै बेखौबो बेथ' थाखागोनखा जिङाव ओमफ्राय नै बेफोरबो थागोन गोसोसो बेखौबो जिङाव नांगौबा जिङाव लाजागोन आरोना only red मा कालार दे only red red कालार Dapat net ni बैसागुनि बैसागुनि बे कटन नङा नेटनिसो
बे माबानि 495 495 नि औ माथो मना दङ मनाखौ बख'दो दे रेड कालार नेटनि दे सोरबाफोर नांगौबा लांफैनो हासिगौ न' हेमानसि न' गोलावथारदां